Hey everyone, welcome back to my YouTube channel. So guys, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंसोर गासिखौबो फिन खेबसे बरायलायबाय. So guys, जों दा बेरायनो थांनो नागिरदों आरो मोनसे जायगायाव नोंथांमोननो खोन्थालायला आङो नोंथांमोना नायबाय थाबानो मिन्थिगोन बहा थांगोन. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो मिन्थिगोन जों बहा थांगोन. So guys, नाय लोगोफोरा जोंना ओमफ्राय बाकिखिना थांगबाय आरो ओमफ्राय आरो सानैसो फैनो दंबावो बिसोरखौ नेदो ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय. स' थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. So guys, नै जोङो ओमफ्राय आन्दायबाय लोगोफोरा मा मोनसेथिं थांखो मिथिला ओमफ्राय लामाया मोननै नालाय ओमफ्राय मा मोनसे थांखो मिथियासै ओमफ्राय फन खालामनो थाखाय ओंखारथ'बाय जोङो ओमफ्राय नैबे जाबाय नाग्रिजुलिनि साहा बागान आरो लोगोफोर बिराद मोजांखा नै फन खालामदों लोगोफोरखौ जों दै बोहैगासिनो माथो दैलांबाथाय मेसेंबाथाय दैया थाया न' माबायदि नांखो माथो आं बिराद मोजांसिन जागोन सानदोंमोन ओमफ्राय माथो हाग्रा गोजा ओमफ्राय दैमा दङ इनि बिथिं थेवबो मोजां नांदो न' होनलाय मोजाङानो जायगाया खिन्थु बरिं जादों आरो मा होनो जानुवारिफोर सिजोनाव मोजां जागोन आरो पिकनिक जानो फैगोन मानसिफ्रा होमबाना बहुत मानसि जागोनदां ओमफ्राय दा माने रावबो फायाखै आरो बारा गैया नै सानैसोल' दङ ओमफ्राय जोंबो मोनफैबाय नै दिनै फैनो लुगैनानै मोनफैमारबाय लोगोफोर ग्रासलेण्डआव नायनोसै नै भिउ ओमफ्राय बे दैमाखौ बारनानै बै बिथिंबो दङ आरो इथिंबो थांनो हायो ओमफ्राय दाथ' जों बारनो हाया नङा लंपेन्टफोरा सिगोन ओंखायनो जों बिथिं थांला ओमफ्राय नै भिउआ बैथिं पाहार दङ ओमफ्राय मा होनो बगामाथि खाथि जायो आरो ओमफ्राय आं आन्दायजोब्बाय बगामाथिया मा साइडथिंमोन मिथिला ओमफ्रायो नायना गिदिंना नायनोसै बेखौनो ओमफ्राय नै जोंना लोगोफोरा संक इथिं दा बारनो हानाय नङाना इथिं बांसिन मोजांमोन न' इथिं बांसिन मोजांमोन ओमफ्राय दा दैमाखौ बारनो हानाय नङाना जोङो बिराद थारखानि आयु माबायदि बोहैदो आङो आयु आंसो बारनो हागोन होनबाय बिरना थांनि र' होमबा आङो खनबेसे फैखो नोङो खोन्थाबा जों दासो खनसे एबारसो फार्स्ट टाइम हो 15 आगष्टआव बिराद मानसि जागोन न' बेखौनो बिराद नायनो फैथारो आयु जोंबो फैनो लुगैना मोनफैमारबाय दिनै ओमफ्राय नै दैया अखा हानायखाय गोसोम फैदों आरो गोसोमसो दैया अखा हायाबाथाय साफा फैनो आरो ओमफ्राय दा अखा हाबाय थादों नांखाय गोसोम आं इथिंसो थांनो लुगैदोंमोन इथिंसो बांसिन मोजां जायगाया ओमफ्राय दैमाखौ बारनो हालाना कुलसि मोजां बारनांगो ओमफ्राय अखाबो फिसा फिसा थाइफ्रिदो आयु सान्दुं दुंनांगौमोन अखा हानाङामोन नङा जेनेबा अखाबो हानाङा सान्दुंबो दुंनाङा दोमैलु थानांगौमोन
थाइसे खागोन आं बारनो हायोबा थाइसे खागोन आङो दे सोरबा बारनो हायोबा माइनु दे इयाव थां बारबो नांदों बिराद मोजां सानसेनि आजिरा आधा घन्टा प्राय 10 बारखाङो बिराद गुसु जायो इनि दैया आंबो थांनि र' अ गुसुथार अ इमान थारखा आयु माइनु इमान थारखा अ माइनु खनसे इयाव मा फिथाइ इयो नै मा फिथाइ इयो जि मोजां बिबारा आयु ओमफ्राय नै फिथाइ थायलायलायबाय ओमफ्राय मुलि बिफांसो दांलै बियो दिखि सिङाव सोना दोन थाङो मालाय मोजाङैनो सेफटि जा बरिया नुखादों नै गाइस ओमफ्राय मानो जों बेनिफ्राय थांफिननोसै आरो ओमफ्राय दा बगामाटियाव थांनो नागिरदों जोङो लोगोफोर ओमफ्राय बगामाटिनि एसे माबाखौबो नाजाराखौबो एसे देखायना होनोसै आं नोंथांमोननो ओमफ्राय नै बेथिंसो थांनो गोसोथारमोन आङो ओमफ्राय मा खालामनो दै बारनो हाया नालाय ओमफ्राय नै बिराद मानसि फैबाय दासो दहाय जों फैबाथाय फैथ'वाखैमोन आरो स' बेनिफ्राय थांनोसै ओमफ्राय बैयाव केम्पनो आरो बियो माने हर थानो हानायनो आरो लोगोफोर जेनेबा सोरबाफोर गोजाननिफ्राय फैबाथाय हर थानो हागोन आरो बेयाव ओमफ्राय फैनाय समाव टिकेट लादोंमोन 50 लादों सासेयाव सोरबाफोर मोनथियाखैबा खोन्थाखाबाय आङो बगामाटिनि भिउ जादों ओमफ्राय बेफोरबो लेथ्रा जाजोब्बाय न नै जोंहा बगामाटियाव मोनफैलायबाय ओमफ्राय बगामाटियाव बिदि बाथौ मन्दिर दं आरो लोगोफोर बयबोथ' मिन्थिखागौ जानो हागौ ओमफ्राय नै थेवबो आं देखायबाय बैथिं बाथौ मन्दिर दङ नैला जोंना बाथौनि गुरुआ बेनो आरो ओमफ्राय नैयावबो सिजु दङ बाथौ दङ ओमफ्राय नै बिसोर फट' लागासिनो बिराद मेंबाय हाग्रा गोजा जाजोबना दङ नैया बैग्रि फिथाइ थायनायबा बिराद मोनजासिगौमोन न' दा बैग्रि फिथाइया दानो थायथ'ना बिराद गोजौ गाखोबोबाय जोङो ओमफ्राय नै गाहायाव माबायदि नुयो बै दहायनि बाथौ मन्दिरा ओमफ्राय बै नै बोरै थाय गथाय दै गोजा ओमफ्राय बोरै हाजो बेनिफ्राय गोलैलांनांगौबा थैखाबाय बिराद गोजौआव दङ जोङो दा बुद्ध मन्दिर सायाव दङ स' गाइस बगामाटि जायगाखौ बेरायखांबाय नायखांबाय लोगोसे नोंथांमोनाबो भिडिअखौ माबायदि मोनखो खोन्थाहरबानो जाबाय आं बेरायनायखौ बारा मोजां भिडिअ लायासै बगामाटिनिखौ मानो होनब्ला भिडिअआ बिराद गोलाव जागोन ना बेनिखायनो स' गाइस जायगाखौथ' बेरायनानै फैबाय ओमफ्राय बिराद मोजांबो नांबाय नोंथांमोनाबो माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दा न' फारसे थांगासिनो आङो लामायाबो गोजान नालाय ओंखायनो एसे थाब फैबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम
खालामदो लोगोसे शेयार खालामनानै होदो